खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 नभेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननायफ्रा फैमाल जागोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, जेंनाफ्रा जोबनाय नङा। बृष राशि। जेबो खामानिफ्राव गोसो जनाय नङा, उरां फारां मोनगोन, गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। मिथुन राशि। गाज्रि जानाय सोमोन्दोआ मोजां जाफिननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान जागोन। कर्कट राशि। न'खराव सुखु गोजोन फैगोन, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, मोजां सान जागोन। सिंह राशि। पापनि खामानि मावफ्लांनो हागौ, गोसोआ अहंकार जागोन, रावजोंबो गोसो गोरोबनाय नङा। कन्या राशि। दाय मावनानै गावखौनो खाजानो गिनो हागौ, गोजोन गैयै जागोन, असान्थियैनो साना बारलांगोन। तुला राशि। न'खराव बिनानावनि सुखु फैनो हागौ, गोरोबलायना थानो हागोन, सुखुयै सानखौ नागार हरनो हागोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, जार्लायाव गोग्लैनो हागौ। धनु राशि। बयनिबो मोजां हाबा मावगोन, गुबुनखौ मदद खालामगोन, मोजां सान जागोन। मकर राशि। थांखांनाय बाथ्राखौ लानानै दुखु खालामगोन, उसुखुथु मोनबाय थागोन, हारसिं थानो गोसो जागोन। कुम्भ राशि। न'खराव बिदानि सुखु फैगोन, अनलायनानै सोलिगोन, गोजाम दुखुखौ बावनो हागोन। मीन राशि। सोलोंथाइ बिथिङाव मोजां जागोन, बयजोंबो बाख्नायजानो हागोन, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।